लोगोसेबा लोगोजों लोगो खुंनाय आरो गाहायसेबा ओरैहाय सिबजा थायोमोन गासिम बर'नि बुंजोबनाय जायो दानिया सांग्रां माने सांग्रां जादो रेडि आरो एखा आसुगुर गोलाव दं नामा चेक खालामगोन बेयो बेनिफ्राय खानायफ्राव माबा क्लिप दंलाबायो नामा सांग्रां बोनाय सिगाङाव बोलांथारनांगौ जेसेबां बोनो हागोन एसेबां आरो आखाइया दे बो जुरि होननाय लोगो लोगो बोनांगौ आखाइखौ थिखांजोबखो माने एफा गोजौ मोरो बोलां गैया हनै बोलां गैया ओंखाम जानो जायाखैमोन ओंखाम मोनजायाखै होनदोंमोन सोरबा बोरै जाखो दे बोनाय बाव ना बोलो होनांबो बोनानैबो दाबो माथो गेजेरनिखौनो सिन मोनसे बारहोनो हाया हनै हाबाय 2 पइन्ट आरो हाबावबाय 3 पइन्ट 4 पइन्ट आवबा माने स्टप नेक्स्ट बाव नारनाय दानिया नारलांनायसिगोलाय जुरि नारनाय जायाखै मोजां जायाखै नारनाया आखाइ एंगार मोना ओंखाम मोनजामाराखैमोन दां हरो सासे बोरै जाखो देनां बोलो होनाय एसे मोजां नारनाय बाव आरो खेबसेबाव दे बोलो हो जुरि बोलो हो लोगो जाहरनाय रायजोफ्रा सोर लोगो जायो बोलो हो बिराद बोलो नांगौ टाइम आप बोखंनाय थामथि बाव बे बोखंनाय गंनो मोना दै गंनो मोना बोनानै लांथारनांगौ बिदिया दाना गोदनाव बोनानै सिन बारहोजोबथारनांगौ आगर आरो माथा सानैजों नारा नाथा जागासिनो दं नै बोलांबाय दाना गैला जेब्ला कम्पिटिसन जागोन ओरैबायदि जागोन थैफ्रामलायनाय कम्पिटिसनाव बिराद बोरैबा जायो हाद्रि गुफुंजोबो जुरि ओमफ्राय मेट नांगौ अबा दैखांनाय दहायनि बायदि दैखांनांगौ आथिं उना दिखां दिखांदो बाग्रायनाय आथिङा जुरि बै माबाया बिखुङा हावनांथारनांगौ पइन्ट मोननाया बिदि आरो बाग्रायनाय बाव टाइम आउट सानजारि नोगोरथिंबो माबा मोनसे गोजाम गेलेनायफोर दं दा जों लासै सम दानलांजोबगोन दाना न'खर सेनसैलाय जुरि नै हनै गेजेराव जिरायनांगौ दैखां गारहर आरो जिरायनो नाजा दे सोर बांसिन जिरायखो सानद' गेजेराव जिरायनो नाजा बेनो लास्ट बाउट जायो आवबा दे दानिया लोगोसेबा गाहायसेबा दानिया सिबजासा देख्लार हरसिगोन जोङो समान नुदोंना आङो रेफारि बिथांखौ खावलायबाय गोजोन्थों दाना जों जरासे नायबावनोसै जोबथा आङो रेफारि बिथांखौ जिरायथ'नो